गसाइगावआव रुंसारि थानेसर बसुमतारीनि गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै मेहेर गोनाङै रुंसारि थानेसर बसुमतारीनि गोसोखां जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। बे बादायलायनायाव गासै मोन 8 गेलेग्रा हानजाया बाहागो लादों। फारियै बनजार एफसि, फुंखा एफसि, बिजनी एफसि, कचबिहार एफसि, रुपाली एफसि, सोनाब बंग सरबनजनी एफसि, निउ टाउन इउनिट एफसि हानजाया बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि रुंसारि थानेसर बसुमतारी बिथाङा 1945 मायथाइयाव गसाइगावनि सरेन्द्रपुर गामियाव जोनोम मोनदोंमोन आरो बिथाङा 2021 मायथाइनि 5 जुन खालार खालि रुंसारि जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथां रुंसारि थानेसर बसुमतारीया थांनानै थानाय समाव गसाइगाव ओनसोलनि गोबां समाजनि आरो रायजोनि मोजां हाबा मावलांदोंमोन आरो बिथाङा गसाइगाव गामिगोरा आफादनिबो आफादगिरि जादोंमोन। बिथाङा 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारीनि आंगो जोनोमगिरि बिफामोन। बे हाबाफारियाव बिटिआरनि गेलेमु बिफाननि इएम दावबाय साबरजों लोगोसे इएम रेवरेवा नार्जारी, एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए सजल सिंह आरो गोबां मानगोनां दैदेनगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि, साननो हनो गोरों समाज सिबियारि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। সম্মানীয় এমএলএ জিরন ইয়ার পিছত আছে জেকমল টুনিয়া মালু বিজেপি ডিস্ট্রিক্ট মাইনৰিটি মৰ্চা অঞ্চলৰ এজন গংগা আছিলে আৰু সমাজৰ আগত নিবৰ কাৰণে শিক্ষিত দিশতে হওক সামাজিক দিশতে হওক বহুতখিনি তেখেতৰ অৰিহণা আছে আৰু তেখেতৰ স্মৃতিত আজি একদিন समाव सिनायथि होनो आवगायदों जोंनि गेजेराव सफैनो हाबावनाय सोमखोर बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि UPPF बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय। অঞ্চলৰ যি উঠি অহা নৱপ্ৰজন্ম তেখেতসকলক बिनि उनाव सिनायथि होनो आवगायदों मिसेस भानु नार्जारी जंगर ब्लक इउएनस कमिटि UPPF बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। स्पेसियेलि মই জিৰণ বসুমতাৰী लोगोसे सिनायथि होनो आवगायदों ধন্যবাদ যাচিছো আৰু অনুৰোধ ৰাখিব বিচাৰিছো मानगोनां कर्णबल नार्जारी अल बिटिआर कन्ट्रेक्टर एसोसिएशननि प्रेसिडेन्ट ব্যক্তি আছিলে सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। आङो नाजावलांनो फारि फारि नाजावलांनो खावलायदों जोंनि आलासि नाजावगिरिफोरखौ बे समाव सिनायथि होनो কৈ আছো যে খেল सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय য'ত মানুহে आरो सिनायथि लानो थाखाय हामबाय होनो बे समाव सिनायथि होनो आवगायदों निथुन बसुमतारी भाइस डिसिएलसि जंगुवार खेल धেমালি जंगुवार कन्स्टिटिउन्सिनि सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय। খেলৰ যোগেদি আমি নিজৰ बिनि उनाव सिनायथि होनो आवगायदों গতিকে गुदिराम हासदा যিখিনি নৱপ্ৰজন্ম আছে कासियाबारि আহ্বান জনাম आसु सेक्रेटारि आঞ্চলিক कासियाबारि आঞ্চলিক आसु सेक्रेटारि নকৰাকৈ যিসকলে যি ইভেণ্টটো ভাল পায় কোনোবা गुदिराम हासदा কোনোবা सारर ভাল পাব পাৰে निजेर सिनायथि অন্যান্য ইভেণ্টবিলাক ভাল পাব পাৰে ঠিক बे समाव सिनायथि होनो आवगायदों মনোযোগ দি হিমু প্ৰসাদ ভালকে শিকি লয় আৰু আগলৈ যাবৰ কাৰণে बसुमता আমি চেয়ারম্যান एसटी बोर्ड सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायनाय जाबाय। ক্ৰীড়াটো আগত নিবৰ কাৰণে আমি সদায় চেষ্টা কৰি আছো আৰু তাৰ কাৰণে আমি পোনপ্ৰথমে बे समाव सिनायथि होनो आवगायदों অক্টোবৰৰ পৰা 20 অক্টোবৰত লাগি আমাৰ নৰ্থ ইষ্ট मिस्टार गुकुल बसुमतारी बिजनेसमेन आरो लोगोसे रौसारी थानेसर बसुमतारीनि रिलेटिभ सारखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय। লগত আমাৰ কণ্টেক্ট হৈ গ'ল। ইয়াৰ উদ্দেশ্য এইটোৱে যে আমাৰ 6 শিডিউল নেশ্যনেল গেম বা অন্যান্য आकिबुर रहमान प्रेसिडेंट श्रीरामपुर ब्लक UPPF নোপোৱাৰ কাৰণে सारखौ हामबाय होनो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय আমি সেইখিনি बे समाव सिनायथि होनो आवगायदों मिस्टार सुजित मुसाहारि सिनायथि होनो आवगायदों दुर्जय पाहार नार्जारी एक्स हेडमास्टार कासियाबारि लिमिटेड हाई स्कुल सारखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय। फुटबल टुर्नामेन्टखौ राखिছোঁ वान डे फुटबल टुर्नामेन्ट
আমি সকলোৱে জানো যে থানেশ্বৰ বসুমতাৰী তেখেত এজন সমাজকৰ্মী আছিলে सिनायथि होनो आवगायदों थामरुधर राभा বহু বছৰ ধৰি তেখেতে গাঁওবুঢ়াও কৰিছিলে BCDC আৰু চেয়াৰमेन তেখেতৰ যে গাঁওবুঢ়া কাল खाथियाव दङब्ला गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय ৰাইজৰ হৈ বহুত सिनायथि होनो आवगायदों राजु इस्लारि सेक्रेटारि BJP जंगल मण्डल बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय जोबस्राङाव दङब्ला राजु इस्लारि আজি আমি ইয়াত আৰণাই ফুটবল ফিল্ড এই बे समाव सिनायथि होनो आवगायदों कुमार शर्मा भाइस प्रेसिडेन्ट गसाइगाव डिस्ट्रिक्ट UPPL আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্মক যাতে আমি তেখেতসকলক উৎসাহ যোগাব পাৰোঁ আৰু তেনেকুৱা খেলৰ প্ৰতি যাতে सिनायथि होनो आवगायदों चन्दन बसुमतारी बिजनेसमेन बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय আমাৰ खावलायनाय जाबाय ভাৰতবৰ্ষত যিমান বিলাক ভাল ভাল ফুটবল খেলুৱৈ আজি आरो सिनायथि होनो आवगायदों सञ्जीब मुसाहारि ইয়াৰ ভিতৰত আমাৰ CWC মেম্বাৰ UPPL বা এনেকুৱা এটা উৎসাহ যোগাবৰ কাৰণে এই খেলখন ইয়াত ৰাখিছোঁ আৰু আশা কৰিছোঁ এই খেলৰ যোগেদি বহুত যুৱক যুৱতীসকলে উৎসাহ পাব आलासिखौ बरायनो खावलायनाय এইটো প্ৰথমবাৰৰ কাৰণে হয়